आपार माजे बस्तियाव प्रटेक्शननि खामानि मावदों। ओरै गोबां नस्थ' जाबायमोन हा खुरखानानै दैनि गेजेरजों बेबायदि जानाय अबस्था बेखौ माब्रैला रैखाथि मोननो बा बे हाखौ बासायनो दिनै रायजो राजाफ्रा ओंखारदों आरो बेजों लोगोसे JCB हाथिसार BCDC प्राइमारियाव हाथिसार BCDC चेयारमेनाव बे JCBखौ सानसेनि थाखाय बिनाय जादों। बे खामानिखौ मदद होदों जाहैबाय हाथिसार प्राइमारि लोगोसे BCDC चेयारमेन। बेखौ नोजोर बोनानै प्रटेक्शन माब्रैला सेभ खालामनो हागोन बेनि नोजोरजों बे खामानिखौ मावहोनाय जादों। हाथिसार BCDCनि चेयारमेन लोगोसे हाथिसार प्राइमारि ज' लोगो नांनानै बे खामानिखौ मावहोनाय जादों। पार्टि प्रेसिडेन्ट दं नै प्राइमारिनि, जोंना चेयारमेना सफैनो हायाखै, दा दसेनि उनाव सफैनाय जागोन।